खुलुमबाय बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानि पलासबारियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव दुखुनांथावै सासे सुबुंनि अबथिरायै जिउ खहा जादों। मैदेरजों गाग्लोबजानाय जिउ खहा जानाय सुबुंखौ रुनिस तिर्की होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय बृहस्पतिबारनि बेलासि समाव न'निफ्राय ओंखारलांनायाव हरखाबै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोजों मोगा-मोगि जानायाव मैदेर फालोनिफ्राय मासे दान्थाल मैदेरा हरखाबै रुनिस तिर्कीनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव रुनिस तिर्कीया जायगायावनो जिउ खहा जायो। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय दान्थाल मैदेरा सिगांनिफ्रायनो गामिनि थागिबि सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोगासिनो दङमोन। बेनि अनगायैबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जोखोम जादोंमोन। हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानाय नखराव एमएलए जलेन दैमारिया खौरां लाहैनायजों लोगोसेनो दुखुथिया नखरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनायनि खोथा होयो एमएलए जलेन दैमारिया। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोलिफुबाय थानाय थासारिनि सायाव आरो बायदि बायदि जेंनाफोरनि सायाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर बाबुलाल आहुजा, रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिजों कक्राझारनि बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव दावबायहैनानै गुवारै सावरायलायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिस्वजित दैमारिया बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थांलाय फैलाय खालामनाय बा गल्फ कार्ट बानायनो थाखाय गासै 7,20,000 रां अनसुंथाइनि चेक बिलाइ गथायदों। मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया। बर' माहारिनि गेजेराव मुंदांखा आरिमु रोंग'सा गुवाहाटी कलाक्षेत्रनि फरायसंगिरि आरो ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि मनेस्वर ब्रह्मआ रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां मनेस्वर ब्रह्मआ मैया फुंनि मर्निं वाक बा फुंबिलिनि थाबायग्लांनाय समाव हरखाबै गोग्लैनानै बेहुस जायो। खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि जिएनआरसिआव लांदोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हायाखिसै। फोरमायथिनो गोनांदि बावैसो सान सिगां आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जारिमिनारि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लानायजों लोगोसेनो खौरां बिजोङाव बिबुंथि लाखिदोंमोन, नाथाय मैयानि समाव बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै बर'नि दैदेनगिरि आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बिथांनि रुंसारि जानाया गोसोआव बयखौबो दुखु मोनहोदों। दुब्लि फोथाराव जाबनानै दोननाय माइखौ सिनाय मोनै सुबुङा हरनि समाव सावनानै गालांदों। फोथारनि माइखौ हाखांनानै नानो थाखाय जाबनानै दोनदोंमोन, नाथाय सोरबा सिनाय मोनै सुबुङा सावनानै गालांदों। बेल' नङा, बे बोसोरावनो खनले गोबां जाथाया हरनि समाव माखासे गय बिफांबो दाननाय जाथाया बे गामियाव सोलिबाय थादों। थेवबो दासिमबो हमनो हायाखै सिखावा सोर ना सोरबा सुथुर। बैफोर गासै जाथायखौ लानानै आम्बागाव दख'रा एबसु आरो जाथाय जानाय उदालगुरि जिल्ला आम्बागाव नुनिया बस्तिनि रायजो राजाफ्रा खौरांगिरिनि गेजेरजों बे खोथाखौ फोसावदों। लामानि जाब्रबथायजों गासै 6 सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव 2 खुदियामोन। मिथिनो हानाय बादिब्ला सेरफांगुरिनि 23 नं राजा लामानि ट्राम लाइन साखाथियाव गंसे साखा खबब्रै गारिया उनथिंजायनिफ्राय फैनानै गंसे ट्राक गारिखौ सौग्रावनानै बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाब्रबथायाव कारआ गाज्रियैनो बायख्रेबदों आरो गारियाव गाखोनाय सुबुंफोराबो जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय सेरफांगुरि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय 2 खुदियाखौ कक्राझार मेडिकेल कलेजाव थिसननो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।